मार्च दालनि 2 सालमारि 4 साल आस्ताबर थोंखलावा पुलिया तिप्रा मथानि लुकुकुथुम पान्डा संजाजाकना थांगै दंमोन बुसकांगो तनिवै संजाजाखा कतर बाइक रैली YTF नि फाजोंतै खुमुलुं हातिवा ग्रेटर तिप्रालेण्ड तिप्रासा रकनि गुबै मानथाय याफानानि नाहारमुं बानो संजाजाखा आस्ताबर थोंखलावा तिप्रा मथानि फाजोंतै लुकुथुम पान्डा जुदा जुदा बसं हिन्जावै जेसा बसंनि फानो उंथुं जों जत तिप्रासा हनै थांजा अंलायमानि यागलनो दफा मुथांजाकनाय आबो गुबैकक फुनकना बागै आस्ताबर थोंखला संजाजाक लुकुकुथुम पान्डावा मानजाकना बागै हास्तेनि जत तिप्रासा रकनो कबखा बाइक रैली नि बिसिंतै ang koinai ini sini YTF rono sini bike rock katono line ke naik ke YTF rono sini bike rock kato एक लाइन के चले नहीं बगई तामने हन्ने के प्राइडो संगो बाइक रैली ini YTF mengai sini 12 तारीख से कैसे हिस्टोरिकल गैदरिंग sini के बलेनो तई जे गुबाग्रानि लीडरशिप जे संखायना थां दङ तिब्रामथा YTF TWF मिलिवै कैसे मो हिस्टोरिकल गैदरिंग ना थां दङ गेदा बलेनो तई अमनो तैनो जों अमनो तेबो प्रचार खायने बगै बिनि मुलुग आमसायनि सिमि जों दाल बिदाल आमसायो थाङै कैसे प्रचार खायनाय बाइक रैली माध्यमै मोटरसाइकेल रैली खायि जों अमनो तेबो प्रचार खायि जाते जत सिनि तिब्रा सदफा जे सिनि ओ गेरेति बलेनो सपोर्ट खायनाय बरक दले दले ओ हिस्टोरिकल जे गैदरिंग फाइ मानसा खायने बगै जों ओ बाइक रैली तिनि खायदों सिनि ओ बाइक रैली कैसे पीसफुल नंनाय ओ तिनि ओ बाइक रैली पीसफुल नि माध्यमै गाहाम गोरोंखाय डिसिप्लिन भाबे जों खायदों ताई साथे साथे सिनि जे 12 तारिख नि जे गैदरिंग जे मास रैली अमो पीसफुल सिनि गेरेति बलेनो ति सिं गैदरिंग खायनाय पुरा सबल मात कुप्लुं खाय आगरतला कुप्लुं खाय सिनि गैदरिंग नाय ताई लगी गेरेति बलेन ताई सिनि कन्स्टिट्यूशनल राइट न तैनो सिनो गैदरिंग ताई आं जतो सिनि तिब्रासा दफानि लुकुरबनो आं कइनाय अ सिनि गैदरिंग फाइ सिनो लगी बायदि सिनो फानग्राखाय सिनो गेरेति बलेन जे सानमानो ते फानग्राखाय सिं दल के गुबाग्रानो क्लुकि फानरुय जों अ गेरेति बलेन सिं मानथानि लगी गुबाग्रा बाबा आगरतला नास्ता बोलो उनाय ओ दिनो सेंगमनो फनुबरिनाय तिप्रासार खानचांखाय बरंनि फान बुसुक फानका खायै चबा खायमान खानानो जों फनुबरिनाय एबं अमनि लगे लगे जों तिनिन सिमिनो खातुंलाय खातुं खाजां टंगा पाराम जायो सिनि दफानि बरर खाना आस्ता बोलो थांगै गुबाग्रानो लगिरिवै सिनि ग्रेटर तिप्रालेण्ड जों डाक्टिनो मानानि बागै जों जे चबा खायमानि अमनि मेसेज तिनी कामी कामी वो तिनी जत जागानो छगै टंका एवं खाना थांनानि बागै तिनी निसिमिनो जो लुकुरो खातुं खाजांगै टंबैखा आंखा खालायो तिनी चिनि अ खमुलुंनि बाइक रैली अमो बाइतेबो हास्ते गनांगै चिनि खानानि जे आस्ताबलो जे गैदरिंग ननि अमनि कायसा काहाम मेसेज थां छगैनाय एवं बर खाना दातिनो आस्ताबलो ग्राउन्ड फायै चिनि सबानो तेबो बुसकांगो आगुगै रिनाय हनै आंखा खालायो Kai kana finally bagai jotno hai na hai kecarai ang engko anikok or askin maksina ambai. Today we are organizing a bike rally under the banner of Youth Tripura Federation. This is actually an awareness message to all the people across the country that the Youth Triprasas are organizing this rally for creating awareness for the peaceful mass gathering on 12th, that is tomorrow. So we request every youth of the entire states to participate and all the youths who are outside the states to send their solidarity through various messages. And we hope this mass gathering will be a grand success and it will be peaceful. Thank you.